हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलाव खनसे बरायबावबाय। नै आं दायो टाउन फारसे बेरायना फैनोसै। नै जोङो टाउनाव बेरायबाय दं टाइम पास। साहा लोंना फैदों नायदो जालांसै मा मोनो। नै जाग्राया मा दं नाय जानोसै थांसै। नै आं बसा मा जाहोयो दिनै आखायाव फैसाया बेनो 40 थाखाल'सै मा मोनजाग्रा 40 थाखा दों जि मोनो बेखौनो जालांसै आरो जाग्राया बिदिनो साहा लोंबाय बनजों। बरिया मजा पियर गाइखेरनि पियर अरिजिनेल गाइखेर लोंनोबा नैबे हटेलाव हाबबानो जाबाय। हटेल फिसासो साहा लोंखांबाय थांनोसै दा नै मोनाबाय थांसै जों। नै नाय भिउखौ नाय टाउननि भिउखौ नाय मारै ढेकियाजुलि टाउनखौ नाय। मोनायाव थांसै बसा गय बायदों गय जानोसै मोनाबिलिनि। हिरामति हो गय जानोसै थांसै। बोरै गयालाय गिदिरखौ लाबाय नों फिसाखौ गयजों हिरामति जानोसै जों। गय सय जानानै ओंखारबोबाय जों नै थांसै दा टाउननिफ्राय न' फारसे दावखोलांसैलाय। दंमोन दा न'आव थांसै टाउननिफ्राय माथो खालामबाय आरो मोनालायबाय न'आव थांलायलायसिगोनलाय। थांसै थांलांबाय थानोसै नायलांदो लामा बेयाव एसे फिसा मोनसे माल दं बेखौ लानोसै थांसै। नामा जाहैबाय गुन्दै बस्था बारा गिदिर नङा फिसा टाउननिफ्राय ओंखारबोबाय। टाउना ओरै थाबावबाय जोंनिया ओरै थांसै जों थांसै। नै दाउ लानो नागिरदों जोंना बसा दाउ नायदों दाउ लानोसै हैनोसै दा। नै बसा दाउ लानो नागिरदों केमेरा सेकलु नै दाउआ दाउ लानानै ओंखारबोबाय दानिया न' फारसे आवगायलांनोसैलाय। जोंफ्रा दे थाथ'लायदो दिनैनि थाखाय बेखिनियानोसैमोन।